300 কোটি রেখেতে 25% কি লৈছে ঘুষ লৈ পেলাই সেই কামবিলাক বিতৰণ কৰিবৰ কাৰণে আৰু সেই 25% 25% পইচাটো গন্তি কৰিবৰ কাৰণে একেতে সচিবালয়ত নিজৰ কক্ষত একটা মেচিন স্থাপন কৰিছে পইচা কাউন্টিং কৰাৰ মেচিনটো ब्रह्म बिथाङा जेब्लायबो माने बेबायदि मोनसे नंखाय बाखाय एलिगेसन बाथ्राफोरखौ बिथाङा आरो जुदि इउपिपिएल सरकारखौ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकारखौ जुदि 25% जुदि पार्सेन्ट लानाय नुदोंब्ला आं बिथांखौ थाबैनो बिथांखौ आङो मोनसे टाइम होयो मा होनदों मा बिथाङा बे 10-12 घन्टानि गेजेरावनो जुदि जोंनो प्रुफ होनो हायाब्ला बिथांनि सायाव आङो मा होनदों जोङो इउपिपिएल हिसाबै जों बिथांनि सायाव जों केस होनो थांगासिनो दं 2200 कोटी टाका बिथांमोना माखासे केलेंकारि गालांदोंमोन दा बिनि गेजेराव जोंनि प्रमद बर' सारा मा होनदों गोबां सिन्नाधारा खालामनानै जायफ्रा दिनै उन्दै उन्दै कन्ट्रेक्टारफोर दङ बिथांमोननि थाखाय दाख्लै थांनाय माखासे 800निबो बारा कन्ट्रेक्टारफोरनो सासेयाव 10 लाख खरै जोङो हरनाय जादों आरो बिथाङा नंखाय सानदोंब्ला प्रमाण नायनो हागोन आरो फैनानै बिथाङा अफिसाव खबर लानो हागोन गोनां आइटि सेलनि सेन्ट्रेल मिरुनि गाहाय नेहाथारि बिथां आरो लोगोसे जोंजोंनो दंफायो इउपिपिएल मिरुनिनो मानगोनां नेहाथारि सिनिमयदा बिथां आरो लोगोसे बेहाय बाहागो लाफैनो हानाय जोंनि क'क्राझार प्रेस क्लाबनि मोनफ्रोमबो रिपर्टार बिथांमोन नोंथांमोनखौ गिबियावनो देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि जानानै आङो नोंथांमोननो अननाय आरो मोजां मोननायखौ जासिनाय थाबाय मानोना दिनै बियो मोनसे इमारजेन्सि गोनां जों मोनसे प्रेस मिट खालामनो नागिरदों मानोना बेहाय थांनाय साननैसोनि सिगां जोंनि बारग' बिटिसिनि हाग्रामा महिलारिनि बिबोनां मानगोनां मुनमुन ब्रह्म बिथाङा जि जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि सायाव जि मोननैसो बाथ्राफोर एलिगेसन बाथ्रा लानाय फैदों दा बे बाथ्रानि सायावनो दिनै जों बे प्रेस मिटखौ लानाय जादों आरो बिनि सायावनो आं क्लियारै भाबै होनो सानदों मानोना बिथाङा बुंदों जे एबारनि जि मोनसे एलिगेसन जि मोनसे फाइनेन्सियेल इयाराव बे 2022-23 जि मोनसे एलिगेसनाव बिथाङा बुंदों मात्र 630 कोटी टाकाल' फैदों होननानै बुंदों मानोना नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोना आं मोनसे प्रमाण होनो हायो मानोना जोंनि दा बिटिसि माबानिफ्राय जितु प्रमद बर'नि जि मोनसे सरकार बे सरकाराव जोङो देग्लायनि बे माने 22-23आव जों मोनसे एलिगेसन हिसाबै मोननो हादों 722 कोटी आरो 84 लाख नोंथांमोना बेहाय नुनो मोनगोन बियो बिटिसिनि मोनसे प्रुफ मानोना बिथाङा बे मोनसे एलिगेसनखौ लाबोदों आरो बिथाङा मोनसे एलिगेसन लाबोबावदों जे बिथाङा बुंदों थांनाय माखासे समाव मा होनदों जिहेतु प्रमद बर' सारखौ बिथाङा मा होनदों बिटिसिआव खामानिनि नामाव माखासे बेबायदिनो मा होनदों 25% 25% लादों होननानै बिथाङा बुंबाय थादों आरो बिथाङा बे बाथ्राखौबो बुंदों जे बिथाङा बिटिसि माने सेक्रेटारि अफिसाव मोनसे फैसानि मोनसे मेसिन बेहाय बिथाङा बेबायदि मोनसे बिथाङा नुदों जुदि बिथांखौ आं बेखौनो खावलायनो लुगैदों बिथाङा जुदि नुदोंब्ला आरो जुदि इउपिपिएल सरकारखौ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकारखौ जुदि 25% जुदि पार्सेन्ट लानाय नुदोंब्ला आं बिथांखौ थाबैनो बिथांखौ आङो मोनसे टाइम होयो मा होनदों मा बिथाङा बे 10-12 घन्टानि गेजेरावनो जुदि जोंनो प्रुफ होनो हायाब्ला बिथांनि सायाव आङो मा होनदों जोङो इउपिपिएल हिसाबै जों बिथांनि सायाव जों केस होनो थांगासिनो दं आरो मोनसे खोथाया ओरैबायदिबाव बेखौबो जोङो बिथांनि बेखौनो जों क्लियार होबावनो नागिरदों बिथाङा मोनसे खोथाखौ बुंबावदों जितु बिथाङा मोनसे मा होनदों नंखाय मिसा मात माथिग्रा व्यक्ति मानोना बिथाङा थांनाय गावनि जि मोनसे एलिगेसनफोर दङ मानोना थांनाय 2020नि जि मोनसे बिटिसि इलेक्सननि समाव जितु नमिनेसन फाइलजों बिथाङा जिबायदि बिटिसिनि मा होनदों एमसिएलए गेलेनो थाखाय जिबायदि माखासे डकुमेन्ट्सफोर होनांगौ दङमोन बे डकुमेन्ट्सआव बिथाङा गावनि मा होनदों बिटिसिआव जे मोनसे बिथाङा साख्रि मावखुमानानै दङमोन बे मावनायनि जि मोनसे सेलारि एकाउन्ट दंमोन एसबिआइनि बे एकाउन्टखौ बिथाङा होफैयाखै आरो बिनि सायाव जोङो मा होनदों डिफर्मेशन केस होनो जोङो थांगासिनो दङ मानोना बियो नंखाय मिसा जोङो बिथांनि सायाव थाबैनो जोङो पार्टी हिसाबै जोङो एक्सन लानाय जागोन आरो जों बिथांखौबो खावलायदों मानोना बे मुनमुन ब्रह्म बिथाङा जेब्लायबो माने बेबायदि मोनसे नंखाय बाखाय एलिगेसन बाथ्राफोरखौ बिथाङा
लाबोबाय थायो नोंखौ आं मोनसे खोथाखौ खावलायनो लुगैदों मानोना बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथाङा 300 कोटी थाखा गावनि जिम्मायावनो लानानै जानला मोनला माबा खालामदों होननानै बिथाङा बुंदों आरो आं बेखौनो नोंथांमोनखौ बुंनो लुगैदों मानोना 17 बोसोराव जिबायदि हाग्रामा महिलारि दैदेननाय जि सरकारा मा होनदों 2200 कोटी थाखा बिथांमोना माखासे केलेंकारि गालांदोंमोन दा बिनि गेजेराव जोंनि प्रमद बर' सारा मा होनदों गोबां सिन्दाधारा खालामनानै जायफ्रा दिनै उन्दै कन्ट्रेक्टारफोर दङ बिथांमोननि थाखाय दाख्लै थांनाय माखासे 800निबो बारा कन्ट्रेक्टारफोरनो सासेयाव 10 लाख खरै जोङो हरनाय जादों आरो बिथाङा नंखाय सानदोंब्ला प्रमाण नायनो हागोन आरो फैनानै बिथाङा अफिसाव खबर लानो हागोन मानोना जों बयखौबो इकुवेल नायदों मानोना थांनाय समफोराव 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारा बेबायदि उन्दै कन्ट्रेक्टारफोरखौ खुनु बिथांमोना गुरुत्व लायामोन आरो बिथांमोना गावसिनि आगदा राइट लेफ्टफोरखौल' बिथांमोना फैसा हरोमोन मानोना दिनै प्रमद बर'आ मोजां समानै नायो आरो बे 300 कोटीनि बाथ्रायावनो आं बेखौ बुंनो सानदों मानोना बिथांमोना दिनै मोजां सिन्था खालामाखै माखासे इरिगेसन डिपार्टमेन्टआव बेबायदिनो CM माने बेबायदि मोनसे 50 सुपारभिसन नोंथांमोना बेबायदि नन्स खालामनायखौ नुनो मोनदों मानोना जोंनि गेजेराव दा IAS IPS अफिसारनि थाखाय अलरेडि दिल्लीयाव ट्रेनिं लागासिनो दङ बिथांमोनखौ कचिं होबाय थानाय जादों आरो बेबायदिनो गोबां लामा सामा जों बानायबाय थानाय जादों आरो नोंथांमोनखौ आं बेखौनो मोनसे खोथाखौ खावलायनो लुगैदों बिथांमोना जुदि नायदोंब्ला बिथांनि सायाव क्लियार जोंनि सायाव क्लियार माने बिथाङा होनांगौ मानोना दिनै 17 बोसोराव जि बिथांमोना खामानि मावनानै जिखिनि मोनसे एलिगेसन गालांदोंमोन लामा दालांफोरनि फैसाफोरखौ बिथांमोना होनो हायाखैमोन नाथाय दिनै प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा मा होनदों बिथांमोननो दिनै मा होनदों 800 कोटी थाखा अलरेडि जों रिलिज खालामनानै होनाय जाबाय मानोना बिथाङा बे खोथाखौ मिन्थिनाया मोजां दा ओंखायनो बिथाङा बाथ्राफोरखौ मिन्थिया हुसिया जानला मोनला मा होनदों जोंनि मानगोनां प्रमद बर'नि सायाव एलिगेसन लाबोनायखौ जों पार्टिनि जानानै बिथांखौ धिक्कार होयो आरो जों बेखौ खावलायो जे बिथाङा मोजां मोनसे एनालाइसिस खालामदों मानोना दिनै बिटिआर सरकार जानायनि उनाव जोंनियाव मोनसे सान्थिया फैदों जोंनि गेजेराव गोबां जोंनि जनगोष्ठी मानसिफोर दंमोन दिनै जोंनि गेजेराव मोजां मोनसे अनलायनाय खौसेथिया नुनो मोनदों नोंथांमोना नुनो मोनो थांनाय समफोराव बे क'क्राझार बायदि सोहोराव मा होनदों मानसिफ्रा जेब्ला क'क्राझाराव फैयोमोन जोङो 7टानिफ्राय जों थांखोनायसो नुनो मोनोमोन मानोना दा नोंथांमोना नुनो मोनदों जेब्लानिफ्राय प्रमद बर' सारा जेब्ला सरकार दैदेनदों UPPL सरकारा अब्ला बे समनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों दा क'क्राझार टाउनाव 1टा 12टा नोंथांमोना आरामै खुनु दावराव दावसि जायाब्लासिनो आरो बिजनेसमेनफ्राबो गासैबो मानसिफ्राबो मा होनदों सान्थि भाबै दिनै जोंनि सरकारनि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो नोंथांमोनाबो बे बाथ्राखौ मिथिगौ दा ओंखायनो आङो खावलायनो लुगैदों जे बिथाङा जिबायदि बाथ्राफोरखौ लानानै जि एलिगेसन होबाय मुनमुन ब्रह्म बिथाङा दा बिनि सायाव जोङो बिथाङा बे 10-12 घन्टानि गेजेराव जुदि जोंनो प्रुफ होनो हायाब्ला जि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों 630 कोटी थाखाल' मा होनदों एबारनि एलिगेसनाव फैदों होननानै बाजेटआव नाथाय नोंथांमोना नुनो मोनदों जे एबारनि बाजेटआव मा होनदों 722 कोटी आरो 84 कोटी थाखा नोंथांमोना फैनायखौ नुनो मोनदों मानोना थांनाय माने 21-22नि जि एलिगेसन बे एलिगेसनावबो बिथाङा मोनसे बुंदों मा होनबा बे थांनाय माबायावबो जोङो मा होनदों 600 मिथिबायना 600 जोङो 50 कोटी थाखाखौ 600 बुंदोंमोन मा होनो 671ल' फैदों 671 हरनायाव मात्र 630 कोटी थाखाल' फैदों होननानै बिथाङा बुंदों आरो दा नोंथांमोना नुनो मोनबाय जे एबारनि एलिगेसनाव जोंनियाव मा होनदों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआव फैसा हाबफैदों मा होनदों 7 लाख माने 7 कोटी 22 लाख माने 84 माने लाखसो आरोखि 722 कोटी माने 84 लाखसो आरोखि दा ओंखायनो जि बाथ्राफोरखौ बिथाङा एलिगेसन लाबोदों आरो बेहाय बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथाङा मा होनदों गावनि डिपार्टमेन्टआव 300 कोटी थाखा बिथाङा जानला मोनला माने बाहायलाबायदों आरो लोगोसे बिथाङा बिनि नामाव फैसा लादों होननानै बिथाङा बुंदों 25% लादों होनना बुंदों
जुदि बिथाङा बुंदों खामानियानो जायाखै होननानै बुंदों आरो बबे थयथनिफ्राय बिथाङा नुनो मोनखो जे 25% फैसा लानाय आरो जुदि बेबायदि फैसा लानाय जुदि नुदोंब्ला बिथाङा फैनानै जोंनो प्रुफ होनांगोन मानोना बिथाङा नङा गारा माखासे बाथ्राफोरखौ बानसावलाबायबा जानाय नङा दा ओंखायनो जों बेखौ पार्टिनि जानानै आङो देबोरगाव ब्लकनि जानानै बिथांखौ हुमखि होयो मानोना बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ आरो बिथांखौ जों सरकार खालामो सासे एमसिएल हिसाबै मानोना बिथाङा गावनि मावनांगौ खामानिखौ बिथाङा मावबाय थादों आरो जों बेखौ खावलायो आरो बिथांनि सायाव जोङो गाहामोननो मा होनदों जों बिथांनि सायाव डिफर्मेशन जोङो केस होनो जों थांगासिनो दं आरो आं खावलायदों नोंथांमोना गामिनि गेजेराव गैयाब्लाबो मा होनदों 500 जनसो मानसिफ्रा बिनि सायाव केस होनो थांगासिनो दङ दा बिथाङा बे केसनि थाखाय हाजिर जानानै थानो थाखाय आं बिथांखौ खावलायबाय आरो